लोगोफोर दिनै जोहोलाव नार्जारिनि सायाव खोथा रायलायगोन जों। सिगां भाइरेल जाबाय थादोंमोन बेनि बागै रायलायगोन। लोगोफोर आं चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर। दिनै इन्टारेस्टिं भिडिअ लाबोबाय थागोन। बेफोरबायदि गोदान आपडेट होबाय थागोन लोगोफोर। आंनि चेनेलखौ थाब-थाबनो बर'जों बर' साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर। ना मा होनो? जोबनायाव मोनसे एन्ट्र' मारना लाग्रोनोसै। फैदो लोगोफोर बिसोरनि भिडिअखौ नायलांसै। क्या माल है यार, वाओ भैया इसको क्या बोलता है एक बुड्ढा को, क्या बोलता है बोलो तो एक बार। सुबह सुबह भेंचो दो तुम लोग 2 मेगापिक्सल का कैमरा ऑन करके चुत्तर फैला के ऐसे वीडियो बना रहे हो। अरे शर्म करो। हंसो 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 बराबर हंसो। नाया दै नोंखौ जोङो बेफोरबायदि बानायामोन, नाथाय नोंनि आखलखौ नुनानै जों दा बानायनो गोनां जादों मिथिबाय आदै। कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? इनके पास ना रहने को घर है, ना रोजगार है, ना पैसा है। नाया दै नोंनि फट'आ माबायदि भाइरेल जागासिनो साला। नोंनि आखला खोब मोजां बायदि सानलायदोंमोन। चल बोजड़ी के बे आदैनि बागै प्रमोदआ मा बुंनो सानो खेबसे बुंलाय। लन फन थाग्रा मानसि दंबावोसो। निकल लौड़े, पहली फुर्सत में निकल। आदैनो आङो सनानि बान्था होनो नागिरदोंमोन लोगोफोर। नुबाय दा सनानि बान्थाया माबायदि लोगोफोर, फान्थाव। आइए बहनों, यह देश बदल रहा है, लेकिन कुछ लोगों का दिमाग नहीं बदल रहा। लोगोफोर जेसां हायो एसां शेयर खालाम वाट्सएपआव डाइरेक्ट इउटुबनिफ्राय लोगोफोर। जेसां हायो एसां शेयर खालाम आदैनिसिम मोनहैनाय।